50% share amak lakibo. खुलुमबाय गिबि बयखौबो आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो जोंनि बिदा फंबाय गासिबो जोंनि बर' रायजोफोरखौ खुलुमग्रोबाय बेजों लोगोसे आं नोंथांमोननो नैबे जितनिखि इन्ट्र' नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थ्विसाम 2 गोबां दिननिफ्रायनो गोबां पपुलार जाबोदोंमोन बिथांनि सिनेमाया बेनिखायनो माने नै दिनै बे सिनेमाया फैनानै लास्ट मुभमेन्टआव फैबाय रिलिज जाबाय आरोना थ' बेखौ माने गोबां सिनेमा हलाव देखायनो थाखाय 30 आगस्टआव बिथांखि लादों आरोना बेनिखायनो जोंनि थिग बेबायदिनो जोंनि नैबे लखिमपुर डिस्ट्रिक्टनि थानाय लखिमपुर टाउनावनो बिस्वा हलाव देखायनो होननानै थिरांथा लानाय जाबाय आरोना बेनिखायनो नोंथांमोनखौबो बयखौबो बेयाव फैनानै बयबो माने बर'नि हारिमु बर'नि जाखांफुबोनाय जितनिखि दानि गोदान टेकनिशियानजों बानायनाय जितनिखि सिनेमा बेखौ बयबो माने अनसायफैदो नायफैदो होननानै बयखौबो मिजिंथिनाय जाबाय आरोना बिनि जितनिखि टिकेट लानायनि फेसिलिटि नोंथांमोना अनलाइनबो दाननो हागोन लोगोसे अफलाइनबो काउन्टारबो दानहैनो हागोन आरोना share amak lakibo. Sermon belai. जोंनि टेन्डारा केन्सेल जाबाय और एक बकरी आ गया मरने के लिए आदा नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा नों बेफोरखौ मा खालामखोमानो आंनि अननाया अराय समजों थाबाय थागोन आयै फिसाफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो ओंखारलां आं नोंनि फंबायजों हाबा जानो राजि आंनिनो गोरोन्थि जाबायब्ला बिदा होननानै निमाहा होदो आदा आं मिथिगौ नों आंनि खाथियावनो दङ बे इटानगर ओनसोलाव बे रुबुलजों फेर फाथिनानै रावनिबो खिबुक दम गैयाब्रा जाय आखाइजों नों दिनै आंखौ सोबाबाय बे आखाइजोंनो नोंनि गासै प्रपार्टिखौ आंनो लिरनानै होनांगोन सना आरो बेफोरबायदिब्लासो गामियाव थाना खोथाहैनांगोन नङाब्ला